खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सान्थिपुर ओनसोलनि सासे आइजो गोमादों। चिरां जिल्ला सान्थिपुर लावख्रिगुरि गामिनि खोरोमदाव बसुमतारिनि बिसि बोहैथि बसुमतारिया गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 21 आगस्ट खालि बोहैथि बसुमतारिया गावनि 6 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला आरो नखरखौ नागारनानै बहाबा खारखुमालाङो आरो दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। बेनिखायनो बोहैथि बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9957000831 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनानै फोरमायहरनो खावलायदों फिसाइ खोरोमदाव बसुमतारिया। नैथि खौराङाव दङ बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। माइकेल मोसाहारिनि लिरनाय आरो बिथोन होनायाव आरो सोमजोर बसुमतारिजों जोर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानो थांगासिनो गुथाल मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुनाव गोबां गोजाम आरो गोदान फावगिरिफोरखौ नुनो मोनगोन, जेरै थाख्लाय नार्जारी, रजेसि बसुमतारी, जेसास खेरखातारि, रिंकुमनि नार्जारी, बिग्राय ब्रह्म, मनालिसा हाज'वारि आरो गोबां महरगिरिफोर। आरो बे सावथुनाव एक्शन, कमेडि, ट्रेजेडि आरो रमान्टिक गासैखौबो नुनो मोनगोन। सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेराव रिलिज होगोन होनना मिथिहोयो। थामथि खौराङाव दङ बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि शंकर दासखौ सासपेन्ड खालामबाय। बिजनी सहराव स्टेट बेंक अफ इन्डियानि एटिएमखौ सिखावफोरा थांनाय मैयानि मोनायाव लुथिना लाङो। बे जाथाया बिजनी पुलिस थानानि 150 मिटारसो गोजानाव जादों होनना मिथिनो मोन्दों। बे आयदानि सायाव पुलिसनि रैखाथिनि सायाव सावरायनाय जादोंमोन। बेबादि थासारियाव बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि शंकर दासखौ डिजिपि जिपि सिंहआ सासपेन्ड खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ चिराङाव सासे लाइमोन सिख्ला गोमाना दं। चिरांनि बिजनी बर' बाजार सिलबारि बांगुटबारि गामिनि बिफा निबारन दैमारि आरो बिमा अमेला दैमारिनि फिसाजो सानसुलि दैमारि मुंनि लाइमोना थांनाय 17 आगस्टनिफ्रायनो गोमाना दं। मिथिनो मोननाय बादिब्ला 23 बोसोर बैसोनि सानसुलि दैमारिया गंसे फिसा साहा गलाजों नखर दैदेनबोबाय थादोंमोन। गोमानाय लाइमोननि जेबो खौरां मोनैयाव हालाय हाफाय जानांदों नखरनि सुबुंफोरा। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला एबा खौरां मोनोब्ला 6002170093 आरो गुबुन मोनसेबाव 9954338125 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खिन्थाहरनो खावलायदों दुखुथिया नखरा। बाथि खौराङाव दङ सौतारा स्टेशन रेलवे लाखिनाय दाबिजों सा सानजा रेलवेनि गाहाय सामलायगिरिनो गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जादों। कक्राझार जिल्लानि सौतारा रेलवे स्टेशनाव पेसेन्जार ट्रेनफोरखौ लाखिनांगौनि दाबिजों मैया स्टेशन मास्टारनि गेजेरजों सा सानजा रेलवेनि सरासनस्रा लिरबिदां गांसे गोसोखांलाइ दैथायहरनाय जादों। द'थि खौराङाव दङ नगाव जिल्लानि दिहिङाव सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरि तफाजुल इस्लामआ जिउ खहा जाबाय। पुलिसनि जिम्मानिफ्राय बारग'नो नाजानानै मोनसे फुख्रियाव बाज्रुमनानै तफाजुल इस्लामआ जिउ खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनाय जाथायखौ सोंखारिनानै उदालगुरि जिल्ला खौरांगिरि गौथुमनि खुद्रिसानाय हाबाफारि। थांनाय 17 आगस्टआव सासे फरायसाखौ डाम्पार गारिया हुख्रेमनाय जाथायखौ खौरां दैथायहरनो थाखाय खौरांगिरि अजय कलिताखौ गाग्लोबनायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै मैया उदालगुरि साहित्य सभानि मावख'आव उदालगुरि जिल्ला प्रेस क्लाबनि नाजानायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि हेफाजाबाव खौरांगिरि गाग्लोबनायनि बेरेखायै फुंनि 10:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लायो आरो दायनिगिरिखौ साजा होनो गोख्रों दाबि दैखांदों। दाइनथि खौराङाव दङ बिटिआरनि मादावनो सेथि मासि आवग्रिना आपार प्राइमारिनि फोरोंगिरि साख्रि मोननो हानाय तपन दैमारिया बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। उदालगुरि जिल्ला नोलोबारि ओनसोलनि दैफां खासिबारि गामिनि बिफा हेमन्त दैमारि आरो बिमा बिजन्ती दैमारिनि फिसाज्ला तपन दैमारिया बिटिआरनि मादावनो सेथि मासि आवग्रिना आपार प्राइमारिनि फोरोंगिरि साख्रि मोननो हानानै बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। बर' बिजोंजों फरायना गोबां नाजायै गोरिब नखरनि तपन दैमारिया बिटिआर सरकारा फोरोंगिरि सायख'नायखौ गोजोननायजों सरकारखौ साबायखर बावदों। गुथि खौराङाव दङ नगावनि दिहिं जाथायनि उनाव बे खेबाव गसाइगावआव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसिबिल आउटपस्टनि सिङाव थांनाय मोनायाव हानजासे लाइमोन सेंग्राफोरा गंसे एल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। थांनाय हराव गसाइगावआव सानै लाइमोनफोरखौ फुस्लायनानै गंसे एल्ट' आरो गंसे बलेर' गारियाव दैखांनानै लांनानै हानजायै जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामनाय दुथां सुबुंफोरखौ गसाइगाव सौतारानि जामाल खान 21 बोसोर बैसोनि, हारबांगानि शेख आब्दुल्ला 21 बोसोर बैसोनि, जयपुरनि
नुर आलम 25 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै गसाइगावआव दावराव दावसि थासारि सोमजियो। पुलिसआ दायो जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि बिसोर 3 सुबुंफोरनाव सोंथि सोंगासिनो दं होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। आरो बे जाथायनि सायावनो गसाइगाव महकुमानि तुलसीबिल ओनसोलाव 2 उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों होननानै खौरां बिजों आरो सुबुंफोरनि गेजेराव गोसारनाय खौरांनि सायाव क'क्राझार क्राइम ब्रान्चनि एसपि प्रिथिबिराज राजख'वानि फोरमायथिनाय बादिब्ला जिनाहारि खालामनाय जाथाया दासिमाव जेबो रोखा फोरमान मोननाय जायाखै। अदेबानि बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। 10थि खौराङाव दङ नेपालाव थांबाय थानाय भारतारि बासआ नेपालनि मार्सियांदी दैमायाव गोग्लैहैदों। बे गोग्लैहैनाय इउपि नाम्बार बासआव सा 40 दावबायारिफोर दंमोन। बे जाथाया थांनाय 23 आगस्ट सानजौफुनि 11:30 रिंगासो समाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिल्ला पुलिस मावख'नि थानाहुनि डिएसपि दीप कुमार रायनि बादिब्ला इउपि एफटि 7623 नम्बर प्लेट गोनां बासआ दैमानि रुगुङाव गोग्लैना दङ। बासआव गासै सा 40 दावबायारिफोर दंमोन आरो सा 14आ जिउ खहा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ थांनाय 23 आगस्टआव फकिराग्राम ब्लकनिफ्राय सा 9 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। फकिराग्राम ब्लकनि एकेआरएसइउ आरो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव सा 9 सोद्रोमाफोरा प्रमद बर'नि नुजाथिनायाव जयेन जायो आरो जयेन जानायफोरखौ बरायदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। 12थि खौराङाव दङ ससियेल मिडियायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गाज्रि बिबुंथि होनायनि सायाव बुलबुल हुसेनखौ गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। 13थि खौराङाव दङ क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरा गोसोम बेज गाननानै गोख्रों खुद्रिसानाय दिन्थिफुंदों। उदालगुरि जिल्लानि टंलायाव खौरांगिरि अजय कलिताखौ गाज्रि आखु बाहायनायनि हेंथायै थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोरा गोसोम बेज गाननानै गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। खौरांगिरि अजय कलितानि थाखाय न्याय मोननांगौनि दाबिजों आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो उदालगुरि खुंथायनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि किशोर सरकार आरो गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारी बिथांमोनहा। 14थि खौराङाव दङ 13 नं सिडली चिरां इउपिपिएल ब्लकआ जोलुर गेलेनायाव गोनां जानाय मुवाफोरखौ क्लाबफोरनो राननानै हरदों। चिरां जिल्ला 13 नं सिडली चिरां लाइमोन ब्लक इउपिपिएल दोलोआ जोलुर गेलेनायाव गोनां जानाय माखासे मुवाफोरखौ राननानै होदों। निसिमा हालामनि गासै 100था क्लाबनो जोलुर गेलेनायाव नांगौ जानाय जार्सि, सक्स, बल, नेट आरो हेन्ड ग्लभ बायदि मुवाफोरखौ राननानै हरो। मख'नो गोनांदि मुवा बेसाद राननानै होनाय हाबाफारियावनो बाहागो लादों एमसिएलए सायखं बसुमतारी, बारग' एमसिएलए मावथि ब्रह्म हाज'वारि, ब्लकनि आफादगिरि अकुल बसुमतारी आरो लाइमोन ब्लकनि आफादगिरि प्रजित बसुमतारीनि आखाइजों राननानै हरो।